गथ' दङमोन, आइजो आफाद दङमोन, BPSC दङमोन। दा बे रोखोमनो गोबां आफाद दंमोन। दाबो जोंहा गोबां आफाद दङ जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय नांगासिनो दङ। बे आफादफोरजों, माहारियारि आफादफोरजों जोङो सावरायगोन, एबसुजों जोङो सावरायगोन। सावरायनो थाखाय जों थांखि लाबाय। गथिखे गुबुन गुबुन संगठनफोरजों सावरायनानै जों खौसे जानानै जोङो संग्राम खालामनांगौ, जों संग्राम खालामगोन। मेम'रेन्डाम होनांगौ, जों मेम'रेन्डाम हैगोन। गथिखे बे सावरायनाया सोलिबाय थागोन। जेब्लासिमहालागै जोङो खौसेथियाव फैनो हाया, अब्लासिमहालागै जोंनि नाजानाया सोलिबाय थागोन, गुबुन गुबुन संगठनफोरखौ लाफानानै। आरो बेवहाय मोनसे खोथाखौ उल्लेख खालामनांगौ जायो, बे जाहैबाय जे बे जों जि ओनसोलखौ लानानै बड'लेण्डखौ दाबि खालामो, बे ओनसोलाव बर' एबा ट्राइबेल सुबुंल' थानाय नङा। बेवहाय जायफोर इन्डिजिनियास मानसि माखासे दङ, बे इन्डिजिनियास मानसिफ्राबो जोंजों थाफागोन। जों बिथांमोननिबो मदद लागोन। गथिखे बिथांमोनखौ जोङो जोंनि बे रायजोनिफ्राय बेखौ जोङो बोखारनांगौ होननानै जों बुङाखै। गथिखे जायफोर इन्डिजिनियास पिपोल बा बे असमिया जानो हागौ बा अन्य जानो हागौ, बेवहाय धरक 1947नि सिगां बा 48नि सिगां जायफोर इन्डिजिनियास मानसि, जायफ्रा बेवहाय थानायनि मोन्थाय दङ, जायफ्रा माने बेवहाय जेनुइन जायफोर सिटिजेन, बे सिटिजेनफोर, बे जेनुइन मानसिफोर बा इन्डिजिनियास मानसिफोरखौ जोङो लाफागोन, बिसोरनि मदद लागोन। आरो बिसोरखौ जोङो आलादा रोखोमै ट्रिटमेन्ट खालामनानै जेबो बाथ्रा गैया। गथिखे बिसोरनि खाथियाव जों थांगोन, बिथांमोननि जोङो मदद नांगोन। गथिखे बिथांमोनजों जोंहा खुनु सथ्रुथा गैया। सिगाङाव बिदिनो अनेक कमिउनाल क्लेस जालांबाय, बर' हारसा बा बर' मुस्लिम, बे रोखोम जों बेबायदि कमिउनाल क्लेसखौ जों लुबैयाखै। बेनिखायनो बै बिथांमोननि खाथियाव जोङो थांगोन। नाथाय बे नङा जे बिथांमोना जायफोर इलिगेल भाबै बेवहाय दङ, रायजो जानानै दङ, हा हु लानानै दङ, बायदि रोखोमनि बेफार फालांगि खालामनानै दङ, बेबायदिजों जों कम्प्रमाइस खालामनांगौ गैया। बेवहाय हा हुनि जिथु आयेन दङ, बेलेन्ड ब्लकनि आयेन दङ, ट्रेन्सपार्ट आयेन दङ, बे आयेन मथे जोङो थांगोन। आरो अन्याন্য माखासे आयेन थाबावनो हागौ, सिक्स सिडुलनि आयेन दं बेवहाय, बे सिक्स सिडुलनि आयेन मथे जोङो थांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो माखासे धरक जोंनि दाबियाव दङ, धरक इनार लाइन पारमिटनि बेबस्थाखौ जों दाबि खालामदों जे जाहाथे गुबुन जायगानिफ्राय बेवहाय माने इलिगेल भाबै जाबायदि हाबफैनो हाया, बेखौ जाहाथे होबथानो हायो। दा बे इनार लाइन पारमिटनि जिथु बेबस्था, बेखौ आसाम सरकारा दिनैसिमबो मावफुङाखै। खिन्थु नर्थ इस्ट रिजननि जायफोर स्टेट, बिथांमोना इनार लाइन पारमिटखौ अलरेडि मानिजोब्बाय, एसे मावफुंजोब्बाय, खिन्थु आसामाव बेखौ मावफुङाखै। आरो बे मावफुङैनि जाहोनाव जों जिहेथु आसामनि सिङाव दङ, जोङो बिनि माने गाज्रि उल्था फिथाइखौ जों मोनजागासिनो दङ। बेनिखायनो आसामाव जुदि बबेबा बाहेरनि जुदि इलिगेल मानसि हाबफैब्ला, एनक्र'च मानसि हाबफैब्ला, बिसोरो थोंजोङै जोंनि बेलेन्ड ब्लक एरियायाव हाबफैयो, बर' एरियायाव हाबफैयो आरो जोंजों मोनसे क्लेसिं लगायनानै होयो। दासिम बहुद क्लेसिं जागासिनो दं जोंनि गेजेराव, बयबो मिथिगौ। दिनै आदिबासिफोरजों क्लेसिं जागासिनो दङ, जेरै माब्लाबा बेंगलिफोरजों क्लेसिं जायो, आरो बिदिनो असमियाफोरजों सिगाङावबो बहुद जालांबाय, आरो बिदिनो मुस्लिमफोरजोंबो जायो। बे मोनफ्रोमबो जिथु कमिउनाल क्लेसिं जालांदों, बेवहाय जोंहानो बांसिन खहा जादों, सुबुंनि खहा जादों, धन सम्पतिनि खहा जादों, आरो जोंखौ माने एखेबारे सिकिउरिटि गैयि, रैखाथि गैयि खालामना होनाय दं। बेनिखायनो रैखाथिया दा जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। आरो बे रैखाथिखौ मोननो थाखाय जोङो आलादा रायजो जुदि सोरजिनो हायाब्ला बे रैखाथिया जेब्लाबो फैनो हाया। आरो जोंनि हारिनि जिथु सिनायथि, बे सिनायथिखौ जोङो बुहुमाव जुदि लाखिनांगौब्ला, गोसार होनांगौब्ला, जिथु मास्टार रेस दानायनि जोंहा सिमां दङ बर' हारिखौ, बे मास्टार रेस जानांगौब्ला जोंहा सेपारेट जानांगोन, अब्लासो बे जागोन। आरो बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे सिमांखौ लानानै सोमावसारदोंमोन, दाबिदोंमोन। बिथांनि सिमां, बिथांनि जिथु सानस्रि, बे सानस्रिखौ लानानै जोङो आवगायफिननो नागिरदों। बेनिखायनो जोङो बेखौ लानानै दा एवारनेस प्रग्राम लागासिनो दङ। गुबुन गुबुन संगठनजों जोङो सावरायनायखौ आरम्भ खालामसिगोन, आबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां जोंहा माहारियारि संगठन दङ, जोंनि गेजेराव माफा एफा एनै। थांखिनि बेलायाव बा आइडिअलजिनि बेलायाव फाराग थानो हागौ, नाथाय जाथि हिसाबै जोंहा रावा बेनो मोनसे, जोंनि हारिमुवा एखे, जोङो एखे हायावनो दङ, बेलेन ब्लकआवनो दङ। गथिखे जोंहा रैखाथिनि बेलायाव, जोंनि सिनायथि, जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनायनि बेलायाव बेहाय खुनु गोनो गोथो, खुनु बेहाय फाराग थानांगौनि बाथ्रा गैया। गथिखे बेफोरखौ लानानै जोङो सावरायगोन, जोंनि गेजेराव खौसेथिखौ जों लाबोनो नाजागोन। आरो जेब्लासिम आरो जोङो खौसेथिखौ लाबोनो हाया, जिहेथु जोंनि साननाय, जोंनि सिमाङा जाफुङा। बेनिखायनो खौसेथिखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जों जेरैखि जाया जों नाजाबाय थागोन, जुजिबाय थागोन। खारन जोंहा बैसो गैलिया। बेखिनि बैसोआव जोङो जोबथा समनि थाखाय जोङो गोदोआवबो नांबोदोंमोन आरो दाबो जोङो नांनो थाखाय प्रस्तुत। जिहेथु जोंनि लोगोफ्रानो गोबां जोंनिफ्राय थैलांबाय, मुंख्लं जालांबाय। गथिखे बै बिथांमोननि मुंख्लंनि, बिथांमोननि जिउनि, बिथांमोननि थैनि जिथु बेसेन, बे बेसेनखौ जों जुदि होनो रोङाब्ला जोंनि इयुन जोलैया बोरैहाय थुलुंगा मोननो? बा बे बिथाखौ लानानै बिथांमोना आवगायनो जाथिखौ रैखाथि होनो थाखाय। बेनिखायनो जोङो दानि जिथु गोदान जोलै, बे गोदान जोलैखौबो जोङो थुलुंगा होनो थाखाय, बिथांमोनखौबो जोङो लाफानानै खामानि मावनो थाखाय जोङो हाबाफारि लादों, थांखि लादों। गथिखे बे खामानिया जेब्लासिमहालागै जोंनि बर' हारिनि सिमां आद्रा थानाय बे जाफुङा, अब्लासिमहालागै जोंनि बे नाजानाया सोलिबाय थागोन।